Talia Pavitra. Ayang nang nita kaya kahugan Pavitra. Kubun taka paisa gonang borai hauai ha. Malai famous बैजोंबो सिनाय जानाय सिख्ला मानसिखौ टारगेट खालामो. Taka paisa लुफावनो हायो. नों बुरै मानसि taka paisa गोनांखौ टारगेट खालामदो आरो नोंनि टारगेटआ फेलें जायाखै जाफुंसारदो. Talia Pavitra. गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ. बे संसारा रावबो रावनिबो असे नङा एबा अरायथा नङा. बेखौ मोनथिसेयावबो जों मानसिफोरा मानो एसेबां एना एनि हिंसा हिंसि. प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव. दिनैनि भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन. भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां. जोङो आरो दाखालि माखासे मानसिफोरा फैसालिखौ मानि थाखाय नागिरनाय? आंनि सोंथि. मिनिनो, इनसाल्ट खालामनो, रायनो फेसबुकआव फैयै फैयै मानि थाखाय नागिरनाय? प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम. मानि थाखाय? मानि थाखाय बेनो कल हरलायनानै बेखौ नागिरनाय? मानसिया मानसिखौ मिनिनो मोनदों होननानै बांद्राय मिनिनाङा. नोंथांमोना मिथिगौ ना भगबान दङ होननानै? सासे मानसिया मानो मिनिजायो बेनिबो काहानि थायो. काहानि थागोन ना थाया? आं मोनसे एग्जाम्पल होनि. सोरखौबा नोंसोर नुदों ना गोबां रां रुफा खामायो. बेनिफ्राय मायबा मोनसे जाथाय जाना होयो बिसोरनि न'खरावनो. बेनिफ्राय रां रुफायाबो बरबाद जालांफिनो, मानसिया आलाय सिलाय जायो. गोजौआव भगबान दं होनदों. नंगौ बेखौ रां खामायनो होदों, नाथाय गुबुननि फैसाफोरखौ थगायनानै जानो भगबाना होआखै. भगबाना बेखौ होआखै गुबुननि रां लायै लायै खामानि मावनो, थगायनो, गुबुनखौ थगाय थगाय गुबुननि रांखौ बख्ल' बख्ल' फैसा नङाब्लानो खामानि जाया बेफोरबायदि बेखौ भगबाना मावनो होआखै. नाथाय बियो गावनि थाखाय मावनानै मा जायो? थाङै थाङै ओरैनो मोनदों राङा, ओरैनो बाहायदों. लास्टाव सिलाय आरो न'खराव मायबा मोनसे जाना होनानै बरबाद जाफिनो. भगबानासो बेखौ खोलैफिनदों. काहानि थायो. दिनै सासे मानसियाबो ओरैनो मिनिजाया. बेनियावबो मायबा मोनसे काहानि थानो हागौ. आरो काहानिखौ नोंथांमोना नुखादों मानि थाखाय मिनिजानाय जादों. बिनिखायनो सासे मानसिखौ मिनिनो मोनदों, रायनो मोनदों होननानै जानला मोनला बाथ्रा बुंफैनाङा, मिनिफैनाङा. आङो रावनिबो लोगो नङा. मानो होनोब्ला आङो सैथोखौ बुंगोन आरो आं नुनाय. आंखौबो गोबां मानसिया मिनिदोंमोन. फेसबुकआव बेसेबा जन मानसिया दाबो सोरनिबा सोरनिबा पस्टआव लिरनाय दङ. सासे सिख्ला मानसि हाबा जानाय दाबो ग्राव ग्राव बक्स फैबाय थादों. बेनियावबो आंनि पस्ट दङ. आं बेखौ जेबो बुङाखै. जेम्स गोबोरखि मोखां बायदिसिनाखौ लिरनाय दङ. मालाबा आं होनखादो थाङा थां मोनगोन. आंखौबो गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंफैदों मोनसे समाव, मिनिदों. नाथाय आंनि काहानि, जोंनि काहानि रावबो जेबो मिथिया. काहानिया मा जेबो मिथिया. नोंनि साख्रिखौ जानासो गारगोन, नों मा मावो होनलायनाय मानसि ओंखारदों. आङो मोसा बायदि, मोसाया जेरै जमना थाया, आङो नेनानै थाबाय थादों 2-3 बोसोर फंसे बाथ्रा बुङाखै आं. सोर मा बुङो बुंबाय था. सोर बेसेबां दम दोङो, सोर बेसेबां होख्राव फैयो फेसबुकआव, सोरखौ बेसेबां मिनियो, सोरखौ बेसेबां मा बुङो. आङो 2-3 बोसोरा लासै मोसा बायदि आं जमनानै थादों. दाबो आं सोरखौबा सोरखौबा बुङो. जानला मानला पस्ट लिरनानै लानायफोरखौ दाबो नुयो आं सोरनियावबा सोरनिबा फेसबुकआव. आं जेब्ला थांना थां होगोन ना, थेवब्लाबो जेबो खालामनो हानाय नङा आंखौ. आंखौ जेसेबां बे भिडिअनि गेजेरजों रायनो गोसो रायहरनो हागोन, आं जेबो मोना. आरो आंनि बुंनायखौ मोजां मोनोब्ला मोजां कमेन्ट लिरनो हागोन. आङो
सोरनिबा बुंनायखौ एसेबां सानबाय थाया मानो होनबा आं सैथोखौ बुंगोन सैथोखौ नुबोबाय आरो सैथोखौ मोनबोबायबो मानसिया ओरैनो मिनिजाया ओरैनो बरबाद जाया बेनि सिङाव मायबा मोनसे काहानि थायो बेनिखायनो सोरखौबा मिनिनो मोनदों होननानैबो मिनिनाङा बे मिनिजानाया माब्लाबा नोंनियावबो गोलैनो हागौ आरो नोंबो लाइफआव माब्लाबा बरबाद जानो हागौ गोजौआव मानियोना नोंसोर भगबान दङ बिनिखायनो मा बुङो सोरनिबा गोलैना थानाय बुस्थुखौबो खननानै लाना फैनाङा फैसा मोनब्लाबो मायबा मबाइल मोनबाबो जिबाबो होफिन हरफिन मानो बुङो सैथोमार जाय मानसिफोरा बुङो सिखाव खावनाङा खामानि मावनानै जा गुबुननि मोननाय बुस्थुफोरखौ लानाङा हरफिन खननानै हो जाय मानसिफोरा बुंदोंमोन ना आरो दिनैसिमबो बुजायोना बे बाथ्राया सैथोमार गुबुननि मोननायजों गुबुननि थगाय थसि खालामनायजों जेबो जाया मानसिखौ भगबाना खोलैफिनो आरो मिनिफिन होयो थिग नोंथांमोना नुखाबाय बिथाङा मानि थाखाय मिनिजानाय जानाय मानसिफोरजों मानो इनसाल्ट खालामजानो गोनां जानाय बेखौ नुखादो दाख्लै बावैनि बिनि काहानियावनो ओंखारजोबखाना दङ बे सिङाव नाथाय जोङो मिनिनो मोनदों होननानै गासिबो मानसिफोरा ग्राव ग्राव इउटुब आरो फेसबुकफोराव मालाबाबो बुंनानै लानाङा मानसिया बे बुहुमाव रावबो अरायथा नङा नोंबो थैनानै थांगोन आंबो थैनानै थांगोन गोबां साननो गोनां गोरिबाबो धोनि जायो धोनियाबो गोरिब जायो मानो धोनि होननानै खामानि मावनो बायोब्ला उदां उदां जायोब्लाथ' मा जागोन गोरिब मानसि गुबुननि न'खराव दाहोना थानानै करोरपति जानाय मानसि दङ लाखपति जानाय मानसि दङ अब्ला गासैबो फाला बदलसो आङो बे हिनजावनि लोगो नङा आं बे हिनजावखौ सिनायामोनबो नाथाय आं संनानै मोनबाय बेनि हासबेन्डआ सिगां मा मावोमोन दा मावोमोन आरो बे हिनजावनियाव बेसेबां प्रपार्टि दङ बिजनेस एकाउन्टआ लासै दङ जोंनियाव गैबावा बिजनेस एकाउन्ट बेसेबां प्रपार्टि दङ बे हौवानियाव बेसेबां प्रपार्टि दङ बेसेबां धोनि आङो रायज्लायनानै मोनबाय आङो पबित्र गोथार पबित्रनि मिनिङाथ' गोथार बेखौसो आसरित जादों गुबुन हौवाफोरा मालाय सिख्ला मानसिखौ पटायनो नागिरो सिख्ला मानसिनि उन उन खारो बियो ओरैबायदि मानसिखौ टारगेट खालामदो जाय मानसिया धोनि देखायो जाय मानसिया जिमाव थांनानै देखायो रिल्स बानायनानै देखायो गावनि समायनाखौ देखायो दामि दामि गाननानै बेफोरबायदि मानसिखौ पबित्रआ टारगेट खालामदो आरो पबित्रनि टारगेट खालामनायाबो जाफुंदो आसरित आं पबित्रखौसो आसरित मोनदो सोरबा सेंग्राफोराबो सासे सिख्लाखौ बेफोरबायदि अननो रोङाखै आरो थगायनो रोङाखै खोमा जुलि जानो थाखाय नाथाय सासे पबित्रआ जायनि मुङा गोथार पबित्रआ सासे हिनजाव मानसिखौ टारगेट खालामदो आरो जाबायदि टारगेट खालामदो बेयो फेलें जायाखै जाफुंसारदो आसरित मोनो आं पबित्रखौसो सिख्ला मानसिखौ टारगेट खालामनो गारनानै बुरै मानसिखौ टारगेट खालामदो जायनियाव प्रपार्टि दङ फैसा दङ थाखा दङ आसरित पबित्र तालिया पबित्र भाई आं नोंनि थाखाय आखाइ होगोन पबित्र गुबुन थाखा फैसा गोनां बोराय हौवाया मालाय फेमास बयजोंबो सिनायजानाय सिख्ला मानसिखौ टारगेट खालामो थाखा फैसा लुफावना होयो नों बुरै मानसि थाखा फैसा गोनांखौ टारगेट खालामदो आरो नोंनि टारगेटआ फेलें जायाखै जाफुंसारदो तालिया पबित्र अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।